Say hi. Kor paisa? Morigao. Morigao. Ami Udalguri. Hai लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो लोगोसे आंनि दोंसे फंखाय YouTube चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय ओमफ्राय दिनै मोनसे गोदान ब्लग भिडिअ लानानै फैलायबाय शिबसागरनिनो जोङो दिनै माबायाव थांगासिनो आरो सराइदेवआव थांगासिनो मैदामखौ नायनो न' मैदामखौ नायनो बेयावहाय गोदो गोदायनि आहम राजा फबनाय मानाय आरो मा दंथाय मिन्थिया जिखि जाया थांगासिनो आरो ओमफ्राय जों नायनायजोंनो लोगोसे नोंथांमोननो बे एसे भिडिअ बानायनानै देखायलांसै मेम'रिनि थाखाय जायफोरा आंनि भिडिअ नायनो मोजां मोनो जोबजासिम नायलांबानो जाबाय ओमफ्राय दिनै जोङो साब्रैल'सो आरो नमिता हाय होनोबा होरो नै नमिता जाहामुत आं ओमफ्राय नै जाहा ड्राइभार बिबोनां सयत बसुमतारी बा नंगौना नामा जामारदोंसो होमबा ओमफ्राय मुथुआसो माखौ बुंगोन नामाथाय मुथुआ बुंनो नै दायो जोङो गेट हाबबाय आरो सराइदेव नायो मैदाम सराइदेव हारसानसो लिरनायलै आं फरायनो रोङा बेयाव पार्किं माथो बन्दसो दां जोङो जायगायाव मोनफैबाय मैदामाव मोनफैबाय ओमफ्राय दा फुंद्राय नालाय जोंबो जि बेलेगफोरावबो थांबावनांगौ होननानै बेयावहाय जल्दि फुङावनो फैथारबाय टाइमालाय 10ता जाबाय माथो 10ता जाबाय ओमफ्राय दा खुलिथ'वाखै आरो ओरैनोथ' 10तानिफ्राय खुलिगोन होननाय खोनादोंमोन ओमफ्राय खुलिथ'वाखै जों नेबावनांसिगोन दसे नेथ'नोसै जों बेखौथ' शिबसागरावसो नुगोन माबा रंघर बेखौ जों हाबबाय कारेंघर इखौ नायहैगोन दा इयो थांखांनायनि उनाव ओमफ्राय इयो जयदल इयो तलातल नायहैजोबगोन इखौ दायो गासिखौबो बियो दोङोमोन रे बा उनावहा हबे ओइ उनाव थानाया नैबे बियो बेखौथ' जों नुनाय नंला होमबा बेसो अरिजिनेला न' बेयावसो फबनाया न' बेखौ नायहैगौमोन दायो नै जोङो टिकेट लानोसै मा बेखौ सराइदेव मोनसेयाव 25 टाका सासे मैदामा फोटो उठिब नालागे देই এই পলতল ওপৰত কি আছে ওপৰত একো নাই মৈদাম হয় ন সমাধি হয় ওপৰত बे हिन्दीनि जाबाय बे आसामिसनि जाबाय बे इंलिसनि जाबाय फरायलाय नै बेयाव लिरदों प्लिज डु नट क्लाइम्ब अन दा मैदान्स बे गाखोनाङा बेयाव मैदान्स माने बेयाव गोदो आहम राजा रानिफोरखौ फबनाय जायगा ना राजा रानि अरिजिनेल फबनाय दङ ना मानसि गिथिया दङ अरिजिनेल फबनाय दा बिनि राजा रानिल' नङा बिनि बंस फिसाला फिसाजोफोरखौ बेयाव फबनाय ना बे नङा बे बेलेग दङ आरो ना 30ता राजा रानिखौ माहायबाबो मान सनमान होनांगोन ओंखायनो खुलुमबाय आं मा होननानै बोर बिदो मिथिगौ नोंसोरनि जायगायाव जों बेरायनो फैदो जोंखौ जेबो खालामनाङाथों होनना बोर बिदों बेयावहाय आहमफोरनि थैनायनि फबनाया बिदि लावदुम खालामनाया गासै 150तासो दङनो ओमफ्रायो साफा खालामजोबनो हायाखैनो आरो मात्र 30तासोफोरल'सो साफा खालामनो हादोंनो ओमफ्राय नै बेयावबो सासे गिदिर आहम राजा थैनायनि माबानो आरो फबनाय जायगा ओमफ्राय बेखौबो बोरैबा गिथावथाव मोनथारो आङो खाथियाव नाहैबाथाय ओमफ्राय ना बेयाव दासिमबो खाथिथाराव थांबा बोरैबा गेसाव मोनामो आरोना बेलेगफोरा थांबाबो मोनामनाय मोनखायोनो ओमफ्राय जोंबो थांनायाव मोनामनाय मोनदों बोरैबा माने मानसि गोथैया एकदमबारे दाखालि बावैसो थैनानै फबनानै दोननाय बेफोरबायदि मोनो आरो खाथियाव थांबा गिलुलुनो अब्लाबो नायनानै फैबाय गिबां गिसांनो नैबे सिङावहायनो दङ
माबाया मानसि गोथैया बेथ' दाथ' गैला गैनाया अब्लाबो दंथारो बायदि मोनलायलायलाङो आरो जायगाफोरखौबो इदि सिंखायसिना मासिना साफा खालामनो हायाना बिनिखाय मोनामोदां होननानै सानना लाबाय आरो ओमफ्राय ओंखारबोफिनबाय जोङो बिनिफ्राय बेलेग ओइ साइडथिंजाय थांलायनोसै ओमफ्राय नै बेयावना जायगाया जि लिमिना ओमफ्राय आंहा एसे रिल्स खालामनो थाखाय इयाव एसे प्रेक्टिस खालामदोंमोन आरो नै इदि खालामगोन होननानै नाथायबा जाग'वासै जोङो बेयावहाय दसे थाबायखांबाय मैदानाव ओमफ्राय दा माबा नालाय हाजो थाबायनायाव मिथि आथिं रेवबाय ओमफ्राय आथिं रेवनाय मोननायखाय दसे जिरायदो आरो बेयाव ओमफ्रायथ' नायनांगौ इसिबां जेबो गैया मात्र बेबायदिनो आरोना मांखरसालि मानसि फबनाय हा लावदुम बिदि ल'खासो बेयावहाय ক'ৰ পৰা আহিছে ভণ্টি মৰিগাঁও আমি ওদালগুৰি ইমান দূৰত নহয় মৰিগাঁও সে হাই ক'ৰ পৰা আহিছা হেল্ল' কি নাম ক'ৰ পৰা আহিছা জাগিৰত মৰিগাঁও स्कुल प्राइसे ना जोङो सराइदेव मैदामनिफ्राय ओंखारबोबाय बारा नायनांगौ गैया नालाय एसेल'सो ओमफ्राय नायनानै फैबाय आरो ओमफ्राय बैथिंजाय मोनसे जायगा दंबावो बैसोरनाव सोंबा मिथिगोन न'आन्था मोनसे जायगा दंबावो आरो नाथायबा जायगानि नामा माथाय बेखौ मिथियाखै आर्ट मिउजियामाव एसे थांना नायहैयो आरो मा दङ मोसौ माखौबा बुंनो मेथाइ खनलाय मोथो बोरै मोनखो नों फैनानै मेथाइ खनै खिथा फैनानै मोजां मोनदों मैदामाव फैनानै माबोरै मोनखो मेथाइ खनै खिथा मैदामाव फैनानै आरो बे गोथै बारिसो नालाय बे गोथै बारियाव फैनानै बोरै मोनखो मेथाइ खनै खोन्थानांगौ सासे खोनानांगौ खनलायगासिनो मोजांखौनो मोनदों मोजांलाय मोनदों खिन्थु जों फार्स्ट हाबजेननाय समाव रावबो गैथारामोन ना बोरैबा गिनोसो ओंखारसिनाय आङो नै आर्ट मिउजियामा बेनो ओमफ्राय बारा एसेबां साफा नङा बेबो बोरायसो मानसिबो थायाना बेयावहाय ओमफ्राय बारा जेबो गैसोया नै बेबायदि ओरैनो दसेल' थांनानै फैबाय आरो जोङो ओमफ्राय फैफिननानै दाना नै चिप्स जानोसै स्प्राइट लोंनोसै ओमफ्राय बे दुकाना जा बर' मेथाइ दामनानै खोनासंबाय थादोंमोन आरो ओमफ्राय आं भिडिअ लाबाय थानायाव आयौ बर' मेथाइ दामसिदो मासि मोजां दुकानिया होननानै बुंनायाव मिनिलायथारदों आरो बुजिलायबायदां ओमफ्रायो जामुदा ला बेखौबो भिडिअ ला होनना बुंनायखाय आं एसे भिडिअ लाबाय नै जों दायो माबानिफ्राय मैदामनिफ्राय फैनानै कारेंघराव हाबफैदों आरोना दसे हाबनानै नायलांसै बेयावबो मा दङथाय पसिस नामा इनियाबो खै थाखा खोनान 25 थाखा न मुखासथ' मोसा मोजांथ' ना फट' लानो मोजां जागोन बेयाव सिङाव एसे हाबना नाहैनि सिङाव माने सोरगिदिं नायग्रोगोन न नामा न सोरगिदिं नायग्रोनानै एसे सिङावबो एसे हाबगोन आरो हा आयौ नांजालाय खर'फोरा गोमदोमाहाय खोमसिसिथार खोमसि खोमला हा जाहापाला iyo ओमफ्राय माथो थांगोन जों दा माखो इथि बाहेर बिथि बाहेरथि हाबलांबाय आरोना
दासो सिबस्रांगासिनो हनै ओंखारबाय जोङो फख्रियालाय माथो जेबो माबा लिरनायफोरबो गैया माथो न' माबा इथाया जि फिसा फिसा माथो न' टाका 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 ओं जेबो जानो रोंखानाय नङा अयथासार गोरा लादों आं भिडिअनिफ्रायनो फट' जाखागोन माथो हायदो महाराजा खाट्रा डिजाइन दखानायलै इथायाबो बेलेग खाथारदों इयो गोजा सब साइडथिंनो माने सिकिउरिटि जों दायो गोजौआव गाखोलांदों आयौ सिरियाबो माबाथारलै गेटथार हागलाय आखिथाबायनो गोजौथारावथ' मोनफैयाखै जों गोजौथाराव मोनहैयो हरो माथि गोजौथारनि लामाया माथि इथे थांगोन ना थांला बे न'आ गासै मोनथाम ताला ओमफ्राय गोजौथारनि तालायाव गाखोनो मोना मोननै तालासिम थांनो हायो आरो जोङो दायो 2 तालायाव सहैबाय 2 तालाबाबो बिराद गोजौखा गोजौ नालाय ओमफ्राय बे न'आव हाबनानै लाबाला लामायाबो एकदम खोमसि खोमलाजों माथिबा नालाय ओंखारफिननो रोङाबाथाय गिदिंफ्लांबाय थायो आरो सासे गथ'आबो बेयावहाय जोंनि सिगाङावनो हाबनायमोन आरो बियो ओमफ्राय ओंखारनोसै होनना ओंखारदोंमोन ओमफ्राय खैबारबा गिदिंबाय मोनसे खथाखौनो खेबनै खेबथामसो गिदिंबाय दां आरो सेकेन्डआवबो मोनसे खथाखौनो खेबनै खेबथाम गिदिंबाय जोंखौ बार लोगो मोनदों ओमफ्राय उनावहाय आन्दायदोदां होननानै सानखादोंमोन जोङो ओमफ्राय मिन्थिबाय आरो आन्दायमारदोसो ओमफ्राय खिथाना होनानै ओंखारबोनो रोंबाय ओमफ्राय नै गोजौनिफ्राय गाहायाव नाहरबा बेबायदि नुयो बिराद गाहायाव आरो बियो खिन्थु मबाइलाव बारा गाहायथार बायदि नुवाखै हनै बैयावहाय आहम राजा पेलेस नामा दाननानै दोनदों माबानि बिबारनि आरो थांजाबावगोनसो नै गोजौआव थांजाला इलाय होथेना दोनबाय थांजाला इलाय होथेना दोनबाय दायो जोङो माबाबो नायखांबाय कारेंघरबो नायखांबाय आरो ओमफ्राय एसे मेम'रि थानाय बादियै भिडिअखौबो एसे गोलाव दाननाय जादोंलै एसे गोलाव लानाय जादों मेम'रि थानाय बादियै उनफोरावहाय जों बेयावबा फैफिननाय जागोन ना जाला इसिबां गोजानबो नालाय बिनिखायनो उनफोराव नायफिननो लुगैयो होननानै एसे गोलावहैनो लानाय जाबाय आरो ओमफ्रायो दायो जोङो बिनिफ्राय थांनानै एसे रेस्ट लासिगोन माने खामफोर जाखांनानै आरो बेलेग जायगायावहाय बेरायहैनोसै जायफोरा दानि ब्लगखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आरो नेक्स्ट भिडिअखौ गाबोन होनोसै आसा खालामदों नोंथांमोना नेक्स्ट भिडिअखौबो नायनो नेनानै थागोन होननानै दे लोगोफोर बिदिब्ला दिनैनि भिडिअआ एसेनोसै बाय बाय दिनैनि ब्लगाव बाय बाय गाबोननि गोदान ब्लगाव फैलायनोसै बाय बाय दायो जोङो जानो थांनोसै दासो मानसिफोर फैसोदों हनै ओइथिंजाय नै ज' खालामबाय ओमफ्राय गोथाव मोनदो बेखौ ओमफ्राय बिदेन जागासिनो